Denjar अखा हादो गोजांदो बार बारदो सासेया दखान थांनो लिंसोदो आंबो देनजार गगा मोनदो दाबो गन्थं सन्थं आलौजोब्बाय गुंग्रा गारै गारै नै लोगोफोर दा साहा फुदुंदो आरो अखा हागासिनो ओरैनो अखा हाबा बिराद खस्थ' जायो जोंहा दै जाजोब्बाय न'आनो सिबगारनानैसो संबाय एकदम दै गोजायैनो दैफोरदो बिराद खस्थ'खा लेथ्रा जाखादोंनि जायगाया गथ्था दै गोलैजोब्बायनो बेखिना बाहेराव नांना दङ माबायानो खारजोबसिगोन बार फैबा आरो साथुग्रा बाहाय जादों र' बेखौ जाबाबो हाथाय सालायगोन सिनि दोङो नायो थांनानै मैगं मा जागोन मा मागोन इनो मा संगोन मा मागोन जानानै माबाखौनो मैथ्रु बिबार बारनाय दङमोन बेखौनो हानफै खासेया जि गाख्रबबाय थादों नै गारना फैदोंमोन सुजि जाबाय थानायखाय लायनांगोन दा खोरदै हाननायदो मैथ्रु हानखांनानै खोरदै ini para kana makan jauh ini ah gimana koran dulu ah ini dulu makan gini लायमोननो थेवबो जानांसिगोन मैगं गैया सासेया गोमोन जानो दोननो नागिरदोंमोन मैथ्रु ओमफ्राय आलुदो मैथ्रुदो संना जानोसै बिराद गगा मोनजोबदो दासो बारदा जादो मैथ्रु ओंख्रियानो जि गोदैथार लोगोफोर माथो साथो गथाय थरायजोब्बाय गगा मोननानै ओरैनो 12टा जाबाय दासो ओंखाम मोनजादो अखा हानानै जोंहा न'आनो लेथ्रा संजाया माया थायाबो इथिं आरो लोमजानाय खासेया ओरैनो मा खालामबाय थादो दैखौ लासोगोन जासोगोन ना लानानै ओंखामखौनो जानो हालानो इनोसिया ओंखामखौबो जानो हालानो दाउ खालामदोंमोन आइया इखिनि उन्दुना थाबाय थायो माना मा थानो हायाखैनो दिनै ओंखायनो दांनो गोनां जाबाय ini जोंहानि बुर्ज खलिफानि फ्लेटआ मा बुस्थु मगेर गुटा mau दाख्लै ओइयो दंमोन ओइ गिदिराव जि अख्लायदों गयखौ क्रेब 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 अरनानै माथाम माब्रै थाइथाम थाइब्रै खोरिबाय ओमफ्राय आं मा सानदों केरकुटाया जाजोब्बाय जोंहानि गयखौनो एकदम मोनसेयाव ओइ केरकुटा दं इयाव नाय मन मायो इयो मोनसेयाव जोंहाना थालिया बरिया ओंखारदों ओरैनो थालिया जि बरिया ओंखारदों नै फांसे आरो बेलेग आरो फांसे दङ इनो
Kinani dustu okra ini. Bimia don't care खालामबाय फिसाजोआ रागा खांबाय ओमफ्राय kinani आखल खोनाय बिमा बि साफा बायदि बुंद' नै इखो ini रानाखै मान दुstu इसोरो tuh gimana kita happy ya abru mari nggak maus tuh ayo jalan tuh tinggal mana dengan narai cing tang nih roh tuh tinggal mana dengan narai cing nain tang nih roh ini sekain ada temen le jaga saya ini bermain jaga ada temen bermain siapa sih kan sih kemak Boreal anaros kebur tiny sih menjajabay aram sana dengan tuh tinggal ya ini belum dina माबा हानना थांसै नङाबा लवर बाजोबगोन नोंना मान सुदोङो जिबरा मोनना दोङोमोन ini जिबरा मोनना दोङो बिथिंबो थायनै aduh lo जों हायाव ना गिदिर दङ हेगारना दोननाय जोंहानि गय बारि ओइनो लेमनि इखो जाबा गगाया मोनगोन दा नोंना जोब्बाय नै रानिया खिनिया मा आखाइले थांबाय ini mana mau kam lagi sudah buat ini mana apa jangan lama ini mana tak mau sudah kan tak Ramba ini lem jubna hadia. Ikut lem ni sih. Ang lem ni roh ini. Ang lem ni. Tahu masih gitu London. Ini beri. Reng ni lem lah ini. Lem. Reng di lem ni. Lem dari ini. रोंनाय बायदि बिदि आच्छा दे बिमा थानाय बिफा थानाय मानसिनि आच्छा इदि नै सुमिनानि बिमा बिफा गैयानो साफा सुमिनानि आइनि नायनि जि फराय मालायनि सुमिनानि आइथिं सिल लेमजोब मारबाय नो मारबाय बे लेमनो जोंहा गोदान जानोसै आरो गोदै आयु हाबदो दे एख' जाया मेगना हाबबाय आखाया जि साफायनि ना कमला आखाया जि साफा ini कमलासो नायो औ जानाय नायदोरा औ गोदैना थावा लाबो आंसो नायनि लाबोलाय अरिजि जेबोखा आं दिगि सुमिनानो फाय आंनि स मोनसे लाजोबनाय नोङो मोनसे गोखासो इखौ जाया माबाखौ गार आंखौ मोनसे जानोसै दे जादो दे जा अखौ गार इदिखौ बुखोनो हाबाय इदि खालाम इदि जादो दे खिथिनि अखौ बिजिरखौ गार अखौ बिजिर ओरै बोखाव ओरै ओमफ्राय फुवार
Ore. Iya, ngaji kira. Sana? Sana. Nhảy mình. Dạ. Ngồi nhà viên. Mono. Mono. À, gede. Mono. Upo karo kan. Mono. Sungkri sila. Bego. Sungkri sila no. Hah? Sungkri sila no? Sungkri sila no. Upo karo. Bizir ka. Gede. Dạ. Sungkri po sana siya mo na. Sungkri sila tong auto kopsa. Sungguh siapa? Hah? Auto kopsa. Lihat dulu anak kita. Ini bisa nakan. Ada bayo. Aduh bawa ni kuli nama. Kan enggak itu sana berat kan setia ngapain lagi ini. Tip tadi gua pernah. Mama benar. Ang apa na ya? Waalaikum. Oh, cing sitan ta tayo mana kan kena ketlong. Dia apa na lanu? Mama benar. Mama benar. Jenah he. Lapa jenah ni? Lapa. Abe jenai ni abe thang. Mama benar. Nengki mana? Mana ni? Apa ja? Mai nang ai khul le mi khula ba lem na ja. Ni ya. Sula gedang ke? Itu kok. Kan. Kan tho. Oh bis. Kamera kan tahu ni nama. Cinu ay sini. Benci. Abin Cina. Apa yang mai cing kalau Karbian sabai. Gue saya. Jagra fry ni. Masa deh sih. Iya, sama. Ini. Ini. Jawa deh. Dah. Ini sih ada ada. Ini dah saya nanti nilai. Kop. Satu. Manggarku. Janganlah. Ini aku coba. Ini aku udah aku udah gelian dah. Kenang yo. Gulisin kenang. Yo. Tina muka ke dini. Ini. Langkrang gal player. Ayah. Bukan club ini. Kalian malah yang kan lang kan. Muka ke. Makan aja lah. Makan perasaan itu. Masa neng? Engkau nak. Engkau kau nasa dah? Kita makan di bawah.
Ini. Ada engkau kan sampai lebar ini. Sini ya. Nah, lagi. Ini. Jangan nang ndek itu. Nang punan ya. Ndek punala. Ini. Undin. Ang punan kok? Cô jangan nông không được không? Nó không được không? 네. 그냥 다 이기면 나. 잡아. 응. 응. Ini yang kau nol lah ini. Jangan nane. Jangan jaga. Jangan. अखा बोथोर लोगोफोरा एकदम मा खालामगोन मा मागोन देहायाबो थिग नङा लोमजानाय गगा मोननाय गुजुनाय ओइनै गिदिर गोसोनि इसोरो लामाथिं ओरैनो थाबायना फैनि र' थान्दा बोथोरनि माथोआनो एकदम थरायजोबना दोङो मारैबासो ओंखारो गुजुनाय लोमजानाय गगा मोननाय बे मेथ'खाखौनो इसोरो बेयाव फैना हाफायबाय थायो दाख्लै सानसेयाव दै सिङाव हाबना थानानै गथाय लोमजाना थाजोबदों मानसिफोरा गगा मोननाय गुजुनाय न'आनो बायलांबाय जिलांजोब्बाय नैयाव जोंहा न' लुगोन सानदों र' सरकारनि न' मोनबाय एबार मैगंबो गायगोन सानदोंमोन माबानो हादिया लोमजानानैनो दा लोमजानाय हामबाथाय लाखै माबानांसिगोन बोथोराबो ओरैया जाना दोङो अखा हानायखाय नैबे जोंहानि आबौनि खाम्फामोन गामब्रामोन नालाय गामि बोराय लिडार रुंसारि गपिकान्त स्वर्गियारि जोनोम 11/2 गानो मोनायाव होद मोसौयो बिदि नुयो आरो लामानिफ्राय ओइ बारिथिं जोंहा न'आ ओमफ्राय चिनियायनि आयौ मोजां इयावनो उन्दुबाय नामा नोंलाय गारहैगोन र' दा इनै ओइथिं गारफैगोन ओइ नै इथिंबो गारफैगोन दा इनै नों खारग' हानाय नङा थि दा मोसौआनो थाबाय थायो साला थि आंलाय मानो जलाबाय नैयावलाय थौ जाबाय थौदो दसे नोंखौ फुथुहैनोसै थौ दा गारफैगोन आरो इथिंबो गारफैगोन मानो लामायावसो आं उन्दुनो थाइसोरबा नों बुजागोन र' दा मादो साला आइनै गारफैदो ओइनै गारफैदो थौ नावथ' उन्दुनोसै ओइ सैमाखिया नै गारलाबाय नै सैमाखिया नै थौ ओइलै माबा थौ खिनियाव सुबाय नै उन्दु उन्दुनोसै दसे फुथुना दोनसै इखो थौ थोद लेथ्रादोंना माबाय थादो इथिं जना दं आरो इसोर ओइनै ओंखाम जाफैलायबाय नै मा खालामनो थांदों होनदों इयो नोंखौ बुखागोन दा नों बुजियाबा नायबाय था मा खालामनो दि नाय बे मैगंखौ मा लाना फैदो आरो बिराद मिसे गेलेनाय बिसोरो बिबिया नायनानै बायबो बादा होआ बादा होआ माथो दरखार गैया आलु दरसेल' जा नों जाजोबखाया आरोबाबो दोनथां आरो मुदों दा मोनगोनसै नों दा नोंखौ जम्बि नायनोबा जम्बि नायनोबा जम्बि
Zombie ọ̀खायोना Zombie order. Zombie ọ̀rọ̀थ' आरो ने Zombie नों zombie जादोंमोन दे इथिंफाय अरदां आरो ini zombie जादोंरा दिनैया zombie इथिंफाय खालामगोन इथिंफाय इयाव आंखौ अरफैदो लासै लासै फै जि ओरैसो दे फै ओरैबायदि ओरै खालाम आं जाबाय सानै फांसे दं सानै फांसे माबा बिखावनो हरना होदो दे नों लासै लासै फै लासै लासैसो थाबाय zombie nih zombie दिनैया zombie दे उदु उदु माबा गेलेबाय थादो इसोर ini एरसिनाय गेलेबाय थादो आं इदिट खालामबाय थादो इसोर एरसिनायनि गेलेनाय हाल्ला ini Itu ketemu dia. थोद मस्त इयो एडिट खालामबाय थादो डिस्टार्ब खालामफायबाय ना एरसिनाय गेलेनाय Masa dulu deh. Gedesan. थाबायनो होदो जों दा दखानाव थांनाय दै नै थाबायानो खार थाबायगोन ना थाबाय थिएटारनि टिकेटबो दानगोन सानदो र' मा जायो सोर जागोन थाबायानो मेथाइखौ दिनैया थाबायबा थांगोन थाबायाबा थाङा दिनैया थिएटार नायनो थांबाय थादो नै दखानाव मेथाइ जानो गाख्राबाय थायो राइथिं नै दैखो आदिना बेयाव गलांबा सोलायगोन नोंलाय सुनि दुखुआव टिकेट दाननो थांनो सानदोंमोन र' जोंना गैयाबा बाजारबो एख' गैया मेथाइ मोनजायैनि ओइयाव नै थिएटाराव गाबख्रावदो दिनैया इयावनो ज'दो नै गाइखेराव गोथाव इरानो खाना लाबाय टिकेट दाननानै ओमफ्राय दिनैया मा खालामदों नायलायनो नाया जि गिदिर गिदिर बारना थाफायबाय थाग्रा जादों मानोबा अखा हानायखायलै ना दै दोङो दां होननानै है सिखारनाङा मालाय बारलांगोन गासथाबबाय नै दैयावबो थाखाया इयाव थाबा बारोसो इसोरो बोरियावसो थायो चल मोनाखाबाय मालाय बेमारि मोनसे थिएटार नायनो थांगोन र' इनो टिकेट इनो गारियाबो थांलाय फैलाय भारा टिकेटनि भारा हारसिं हागोन थांनो सोरो थांलाय फैलाय नों नारला नारसि खस्थ' जागोन नायबाय था हाबनायाव नों हागोन ओंखायनोथ' नों थांगोन र' दसे थांनाय समाव ग्रोब फज'ना दोनबाय ओमफ्राय ओंखारग'जोबगोनबा आं लासै ओंखारगोन र' ओंखारग'जोबबा अखा हाना होबालाय अखा दाखागोन इनो ओंखायनोथ' मैया थांनो लुगैदोंमोन र' आङो दिनै अखा हाखागोन नांदो हाखागोनानो दिनै नाटकआ गाहाम ना मानोथो लाबाव मा दिनै नाटकआ गाहाम ना मा खदाय एखेयानोरा एखेयानो अ नंगौ अ होमबा मैया खिनिखौनो खिथिगोन
सोर मा हल्ला जादों मा हल्ला जादों बिराद हल्ला खालामदों नै मस्थ' माबा जादों इयो हारसिं जाजोबनो हागोन बायदि मोनसेबो होआखै आंनि ना मोनसर मोनसेल'लै नों इमान इदि जादों नों मोनगोनसो र'